खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं अरुण ब्रह्म बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोर संकं पन्चायतनि सिङावनो थानाय 2 नं लग्लुं बर' गामि बे 2 नं लग्लुं बर' गामियाव मोनसे बर' खौसेथि सुबुं आफादनि जानो गोनां नैथि 2 बोसोरसालिया जथुमा बिनिनो लाहार फाहार खालामनायनि सायाव नोंथांमोननो गुवारै दिन्थिनो थाखाय आं बे समाव दंफैयो आरो बेयाव जोङो केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना सिनारि बे समायना मिथिंगाजों बुंफबनाय 2 नं लुग्लुं गामिनि बड' गुदि फरायसालि बे गुदि फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो लादों बिनिनो सायाव नोंथांमोननो फारफ्रोमबोनिफ्राय बे हाबाफारिया साइनासालि एबा पेन्डेलफ्रा माबायदि जानानै दं बिनि सायाव जोङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनो थाखाय नाजादों थारैनो बेयो समायना मोनसे थासारि बे समायना थासारि सिनारिजों बुंफबनाय बे 2 नं लुग्लुं गामिनि गुदि बर' फरायसालि बे गुदि बर' फरायसालिनि समायना थासारिजों बुंफबनाय बे गुदि फरायसालिनि गेजेरावनो जानो गोनां सोनाब सानजारि नोगोरनि सानसेनि हाबाफारि बे सानसेनि हाबाफारिया 5 अक्ट' जानो गोनां होननानै जों मिथिनो मोन्दों थारैनो बेयाव बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो रायलायगोन सावरायगोन बिथांमोना मा हाबाफारि लानानै बे सानसेनि हाबाफारि लानाय बे सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना खुंफुंनो नाजानाय हाबाफारिया बेसेबांसिम आवगायदों बिनि सायाव नोंथांमोननो फारि फारि जोङो दिन्थिलांनो नाजागोन केमेरा पार्सन बिथांखौ बे समायना थासारि सोरगिदिं मिथिंगाजों बुंफबनाय बे 2 नं लग्लुं गामिनि जिहेतु गुदि फरायसालि बर' गुदि फरायसालिनि थासारिफोरखौ नोंथांमोननो फारि फारि जोङो केमेरानि गेजेरजों दिन्थिलांनो नाजादों थारैनो नैबे जाग्रा हलाबो दिनै जाफुंबाय बे जाग्रा हलाबो जाफुंबाय नांगौबायदि जानानै दङ फारफ्रोमबो खामानियानो जाजोबना दं नैबिथिं नैबे इउरिनेल बाथरुम बेयाव बाथरुम बाहेरायाव थांनो थाखाय बानायदों फारफ्रोमथिंनिफ्रायबो बे दख'रानि जिहेथु खुंनो लानाय हाबाफारि बे समायना जागोन मानोना पेन्डेल फारफ्रोमथिंनिफ्रायबो समायना रमायना जिहेथु जि खोंदों पेन्डेल खोंदों आरो ओरैजाय हयथ' बिथांमोना नैबे बैसां लुनायथिं जोंनि नेमखान्थि बायदि जिथु ओंखाम संग्रा बारान्दा बेयाव बे ओंखाम दोनग्रा जागोन बिनिनो जोङो जिथु पेन्डेल साब कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना बे समाव बे पेन्डेल लुनाय हाबाफारिया माबायदि जानानै दं बिनि सायाव नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन बेखौ आसा खालामदों गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय नोंथांमोननि जि हाबाफारिफ्रा माबायदि जानानै दं बेसेसिम बारायखो जोंनि खामानियाथ' सब जाजोब्बायानो हमना लाजायो दिनै पेन्डेल बानायदोंमोन पेन्डेला ओंखाम जाग्रानि पेन्डेला दिनै जाबाय बैथ' मैया जाबाय ओमफ्राय जोंहा मोननैसो खामानि दंबावो आरो एसे बासिनानै दंबावो जायनिखि खामानिया जोंहा फ्लेग हस्टिंनि खामानि दंबावो बेखौ जों गाबोन मावफुंजोबसिगोन बाद बाखि जोंहा टटेलि खामानिया जोंहा जाजोब्बाय आरो बे पेन्डेल जिहेतु फ्लेग हस्टिंनि जायगा बानायगोन आरो बे जायगाखौ बबेखिनियाव बानायनो गोनां बानायनो सानदों जोंहा फिल्डआव बानायगोन बेखौ थाबायनानै जों रायलाय थांनि खिन्थु दिनै मावनाय जाथ'वाखै आरो बेखौ दाथ' समाबो थांबाय गाबोन हाबाफारिया मालामोन जोंना 5 थारिखआव हाबाफारिया 5 थारिखबाथ' जों गाबोन सानसे दंबावो हमना ला दिनै 3 अक्ट' ना होमबा सानसेनि उनावनो गाबोन समफोर नैबेजों ओंखाम जाग्रायाव फैनांगौ बे थांलाय फैलायनि थाखाय ओंखाम जानो आरो साफा खालामनो दंबावो आरो गाबोन साफा जागोन नैबे समायना मिथिंगाजों बुंफबनाय नाहर बागान बेसेबांबा समायना बे हयथ' नोंथांमोननि गामिनि स्कुल बे समायना थासारिखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिफुंनो खावलायबाय नोंथांखौबो ओरै फैनो खावलायबाय बे समायना थासारिखौ हयथ' गोबां मोनसे आलादा रोखोमनि मेल जागोन बेयाव मानोना बेबायदि थासारिनि गेजेराव जुदि रायजो राजाफ्रा जनानै गेदेमा बिथांमोननि भाषणफोरखौ खोनायोबा हयथ' गोजोनगोन रायजोफ्रा मा सानदों बे समाव नोंथांमोननि जिहेतु जानो गोनां हाबाफारिया माबायदि थांगोन बायदि आसा खालामदों गिबियावनो आं बेखौ बुंगोन नैबे थासारिनि सोमोन्दै जुदि मिथिंगायारि थासारिनि जुदि सोमोन्दै सोङोब्ला जोङो जे माने रांखान्थिनि प्रब्लेमनि थाखाय जों जे बिदि खालामदों बे नङा
माने जोंनि मेगनजों जोंनि नुथायजों नुनानै नैबे आरो जोंनि दंफां लाइफांखौ माने मानसिया जे अननांगौ बा मानसिया जे दंफां लाइफां सोरजिनांगौ बेबो मोनसे मानसिनि माबायाव गोसोआव फैथों औ। बेखौ लानानै जों माने आरो बिनि नुथायफ्रा समायना बिनि सायख्लुमाव जिरायनानै मानसिया खोनासङोब्ला हयथ' गोजोननाय मोनगोन बेबायदि सिन्थाधारायाव जों खालामनाय जादों आरो बेखौ जोबोद मोनसे आलादा रोखोम थासारिया जादों बारु मेन स्टेजखौ मोनसे माबाजों पेन्डेलजों बानायबाय ओमफ्राय नैबे समायना थासारिनि गेजेराव हयथ' जिरायनानै मेथाइ खोनासंबा आलादा रोखोम आलादा साननाय फैखागोन बेखौ आंबो सानदों दिनै नोंथांमोना मा खावलायनो सानो रायजो राजाफोरखौ बे समायना थासारिनि गेजेराव मेलआव माबायदि बाहागो लाफैनो खावलायगोन आंथ' बेखौनो बुंखागोन जे जिहेथु जोंनि बे आफादा बर' हारिनि थाखाय आफाद नालाय आरो बर' हारिनि सुखु दुखुआव लोब्बा लाखिनानै जों बे आफादा मावबोनाय हिसाबै बे आफादाव जिनिखि थांखि दङ बे थांखिया मोजां हिसाबै बयबो जोंनि बर' सुबुंफ्रा बा जोंनि दख'रानि रायजो राजाफ्रा फैनानै बाहागो लाफैनांगौ जाय बाहागो लाफैगोन बिथांमोना मोजां गियान मोनलांगोन बेवहाय जों बिबुंथिगिरि लाबोगोन नोंसोरनि खोनानाय बायदिबा नोंथांमोननि हास्थायनाय बायदिबा सोर बिबुंथिया बेयाव फैनानै बाहागो लाफैगोन बेवहाय जोंहा दङ बेखौ जोंहा मेन माबायाव खिथागोन जोंनि बानजायाफोरनिफ्राय जों बेखौ बुंथ'ला बेखौथ' जोंनि प्रग्रामाव दंखायो मुंखौ खिथाथुलिया आरो थेवब्लाबो जिथियानोखि नोंथांमोना फैगोन अब्ला जेबो नङा दाबो जेनेबा रायजोफ्रा मिथिनाय बायदि नोंनि खुगानिफ्राय बुंजायो जिहेथु जोंनि मोजां सुबुंखौ जों फैगोनखौ रायजोनो गिबि रादाबनि गेजेरजों बयबो मिथिगोनथ' बेखौ लाबोगोनखौ जोंनो फोरमायखायोबा मोजां मानोना मिथिनो थाखाय बयबो आसा थायो सोरनि बिबुंथि मोजां भाषन सोर होगोन बेखौ बयबो नोजोर होयो नालाय खावलायजागोन फोरमायनो थाखाय आं खावलायजागोन जोंहा सोरजिला बायदेवखौ बेवहाय जोंहा माने एपइन्टेड स्पिकार हिसाबै बा माबा जोंनि बर' समाजाव रायजो जानायाव हिनजाव मानसिनि आइजो माहारिनि आखल दानाय न'खर दानायनि सोमोन्दै बुंनो थाखाय जोङो बेखौ बिथांजोखौ जों बे माबायाव हांख्रायनाय जादों आरो आलासि महरै आरो ओमफ्राय आरो दंबावो जोंहा गोबां बिबुंथिगिरिफोर दङ बिथांमोना लोगोसे दङ आलासि दङ आरो माबाफोर बुंनो दंबावो बुंनो गोनाङा बिसिमल' आंना रायजोफोरनिसिम जे बै दिनखालि रायजोफ्रा बयबो फैनानै जाहाथे बे जोंनि मिटिंखौ साक्सेसफुल खालामफैयो बिनि थाखायनो नोंथांमोनखौ बै दिनखालि गावनि दसे हाबाफोरखौ दोनथ'नानैब्लाबो बै दिनखालि फैनानै जाहाथे जोंनि बे माबाखौ मिटिंखौ साक्सेसफुल खालामफैयो गासै रायजो राजाखौ आङो बे जोंनि बे खुंगा 22 बोसोरसालिया जथुम्माखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय आङो गासै बे जोंनि दख'रानि सोद्रोमाफोरखौ आङो सोद्रोमाजों लोगोसे रायजो राजाफोरखौ फैनानै मेहेरगोनां खालामनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों गोजोननाय थाबाय दान्दिसे सम जोङो दिनैनि जिहेथु जानो गोनां सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि 2 बोसोरसालिया जथुमा 2 नं लग्लुं गामिनि बर' गुदि फरायसालियाव बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो लादों बेयाव बिथांमोना जोंनि ओनसोलनि गासैबो सुबुंफोरखौ आलासि बिथांमोननिफ्राय जिहेतु बिथांमोननि मेहेर गोसा बिबुंथिफोरखौ खोनासंनानै जोंनि इयुनाव सोलिनायाव थांना थानायाव माबा मोनसे राहा एबा लामा मोनगोन बिनि सायाव आसा फारिनानै बिथांमोनखौ खौसेथि बर' सुबुं आफादा हांख्रायनानै लाबोदों बेनिखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै बिथांमोननि साननायखौ जाफुंसार होफैगोन बेखौ आसा खालामनानै आङो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों